बिसायख'थिनि थि खालारखौ फोसावजायाखैब्लाबो बिपिएफ बिसायख'थिखौ नोजोर लानानै फोसावदिंनाया गोख्रों जादों। दा चिरां जिल्ला हिसाबै माबादि रायजो राजानि अनसायनाय चिरां जिल्ला हिसाबै जों बिपिएफ दोलोनि जे मोनसे पजिशन बेयो खुब स्ट्रं। जों चिरां डिस्ट्रिक्ट युथ हिसाबै मोनफ्रोमबो प्राइमारियाव जों खामानि मावगासिनो दं। जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारियाव दा 100 निफ्राय 200 जन युथफोरा दिनै जोंजों दं। दा गतिके जोङो बेवहाय चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै 13 नम्बर चिरां, 14 नम्बर चिरां दुवार, 15 नम्बर काजलगाव आरो 16 नम्बर निसिमा जों युथ बिपिएफ हिसाबै खुब स्ट्रं। दिनै सापागुरि प्राइमारियाव बांसिनै युथ हिसाबै दिनै जइनिं जादों आरो बे जइनिंआव 157 प्लास दा जइनिं जाबाय। आरो जेरावखि जाया मानो जोंनि दा बिपिएफनि पजिशना खुब गोख्रों आरो जोंखौ फेजेननो हानाय बा बिपिएफखौ फेजेननो हानाय हयथ' चिरां जिल्लायाव बेबादि बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टी जों दिनैसिमाव नुनो मोनाखै। काजलगाव बियाबाव आगुनि बिपिएफनिनो मन्त्रिमोन बिथाङा दिनै इउपिपिएलनि जानानै दारायनो ओंखारदों। थिग बेबायदिनो आरोबाव 13 नं चिराङावबो बिपिएफनिफ्राय देरहालांनाय आथिखालनि इउपिपिएलनि इएम बिथाङाबो बिपिएफजोंनो जुजिनो थाखाय ओंखारबोदों। जों मस्ट वेलकाम खालामदों। चन्दन ब्रह्म सारा जोंनिबो गुरु, आंबो खुब मानियो बिथांखौ। 15 नम्बरनिया जाबाय गुरु आरो शिष्यनि दावहा। बे इलेक्शना गुरु चन्दन ब्रह्म सारा गुरु हिसाबै जों बिथांखौ बयबो मिथिगौ। तो दिनैनि समाव जे जोंना पानिराम ब्रह्म सार बिथाङा दिनै शिष्यमोन। महाभारतनि दावहायाव गुरु शिष्यनि दावहायाव मा जादों शिष्यआसो देरहाजोबदों। तो गतिके 15 नम्बराव चन्दन ब्रह्म बिथाङा गेलेदों मस्ट वेलकाम, किन्तु बिथाङा देरहानायनि पजिशन गैया। मानो होनोबा बिथाङा बे 4-5 बोसोर कुनु पलिटिकेल एक्टिभिटिस खालामाखै, पलिटिकेल एक्टिभिटिस खालामाखै। गतिके जों बिपिएफ हिसाबै 15 नम्बर हिसाबै जोंनि दोलोआ देरहानाया बे क्लियार जानानै दं। गुबुन फारसे 13 नम्बरखौथ' मा होनबावनो। 13 नम्बरनिया जाहैबाय सासे खारलुंजों आरो बेनिफ्राय जोंनि अरिजिनजों बियो मा मोनसे जोंनि पलिटिकेल मोनसे फाइट जानो थांगासिनो दं। थांनाय 2020आव सावरायग्रा बिथांखौ देरहाहोनो थाखाय हर सान नांथाबनानै बिथांखौ देरहाहोनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा मोनसे समाव बिपिएफखौ गारनानै थांबाय। तो गतिके जोंहा दिनैनि समाव सुकुर सिं मोसाहारि बिथाङा दं केन्डिडेट हिसाबै। आरो जेखिनि पजिशन दैलि बहायबो जइनिं जाबाय थादों, दैलि मिटिं जाबाय थादों। रायजो राजानि जेखिनि रेसपन्स बे रेसपन्सा जोबोर मोजां। गतिके 13 नम्बरावबो जोंहा देरहानाया क्लियार होननानै जों बेखौ बुंनो हायो।
हानखालिया हानखालिया Mangganaw भोर हदीनी बीपीए को देरहा हदीनी जय नागालैंड सिरक बाक्सा फारी फारी क'क्राझार उदालगुरि श्री क'क्राझार उदालगुरि जावरि खांबाय बोराय बेन्थ' गाजागोन जा जावरि खांबाय बोराय बेन्थ' गाजागोन जा नांगालाव भोट होदिनि फैगौ फैगौ बिपिए हानजाया बिसायख'थियाव देरहानानै फैगौ फैगौ